26 आश्रामबारि बिजेपिनि मण्डल हाबानग तिनि कायसा बदल सोलायनायमानि पान्दा संजाखा आरो CPM ti pramotha tei IPF ti botol yakarei 21 फेमिलिनि 82 बुटार तिनि BJP ni banatola phaikha borokno tini BJP botolni banariman bisingti khlaiui bodolo lamsogui naharka hasteni BJP botolni achuk phangyakchu patal kuina jomatia tei 26 आश्रामबारिनि मण्डल achuk phang Pradip Debborma tei Khuai हांखरनि जेलाधिपति जयदीप देबबर्मा आगनसंनो खबुइ मण्डलनि नायकलनाय बिरमोहन जमाती आगनसक पाइथागो कक्समा थुंनाय रगाय कक साना थांगै मण्डल आचुकफां प्रदीप देबबर्मा सावै खोनारिखा मनो पुइला तिप्रामो थायाकारै 26 आश्रामबारिओ बिजेपि बदलनि बानातला फाइमानि अबनि लगे लगे बतेबो सावै खोनारिखा फाइनै सालो तेबो तिप्रामोथा बदल याकारै फाइबाय दङ हनै फाइबायनाय हनै सावै खोनारिखा बतिनि पाइथागो कक्समा थुंनाय रगाय कक साना थांगै belai kaham kau ang media person belai hambai afaro 26 आश्रामबारि मण्डलनि पक्षनि তিনি বরক ফাইকা ত্রিপুরা মথান হইতে 18 পরিবার ফাইকা এক পরিবার IPF টিন হইতে দুই পরিবার টোটাল বরক 21 পরিবার ফাইকা বুটার গাঙ্গাই 83 বুটার বরং পুইলা ত্রিপুরা মথানি ইংগৈ চিনি 26 आश्रामबारि मण्डल জয়নিং খাইফैयो आबनि बागा आं बंनो बेलाय बेलाय हामबाय याफारो बरंनो बेलाय हामजां मुं याफारो ते फाइनल मास के नेक्स्ट टाइम करो के फाइनल नि बावांस आबुक बो गोबां मा आं बाय कक चलि दङ बरक फाइनालनि बागै यां चाम्पर तुलासीकर नमन जयथिके आरम्भ खै चिनि 26 आश्रामबारि मण्डलनि वा ते गोबां मा फाइनालनि नाय दङ ताबो हा कुवा तिखे कुवा फाइनालनि नाय दङ बरक बुजिखा जे बरकनो बरकथ सावै बुल बुजिरि वै बर जे कुबुल जाक तंमानि बरक काहाम कै साइमा बेके जे तिपुरा मता फाइनाल बरक सार निसिनो मंखा आंखा 26 आश्रामबारि मण्डलनि मण्डल प्रेसिडेन्ट आनि मुंखा प्रदीप देबबर्मा तिनी जे जों जयनिं खाइमानि आंथ सिगां CPM खाइमानो परे एक दुई बार मिसि लोगो हरका तिप्रा मथानि किनार थां खनायनिखा खनानानि जतन अधिकार दं गै खाना कागा परे बंनि सामुं रो नुखा इलिगेशन बंनि गो EMMDC रो बंनि एलिगेशन प्रत्येकति पञ्चायत एमन एलिगेशन बै चलि दङ आनो कमप्लेन खायो प्रतिति बर बुंथि मते रेगा माया बंनि गो माया बंनि कक सगल नेकरा आप पञ्चायत बिसिं कं कं न दाबिसु आन्दोलन थाइनारिया कक साना सुजुग दिया किन्तु एकमात्र मोदीजीनि नेतृत्व तिप्रा सारनो एबा जनजाति रनो कक साना सुजुग दिबन हिनै जों बं को तेपि साना हिनै जों जारा तो पारा आमचाइ बिसिंनि तनाय रंनि कं तेबो मोदीजी यागति सावया कनै जों तेबो आगामी दिनो चिनि भारतीय जनता पार्टी न गठन खाइना बगै म 26 आश्रामबारि जों चाइतो बाइनाय हामबाय आसुं कक